मिथिंगायानो जोंनि आंगो मिथिंगायानो जों बयबो सुबुं हारिनिनो सम्पद। मिथिंगाखौ बासायनानै लाखिनांगौ एबा रैखाथि होनांगौआ जों बयनिबो गोनांथि। मिथिंगाखौ बासायनानै लाखियोब्लासो एबा रैखाथि होयोब्लासो जों सुबुं माहारिजों लोगोसे जिब-जुनार गासैबो थांनानै थानो हायो। नंगौ, जोंनि ओनसोलाव हाग्रा बिफांआ जोबस्रांलांनायनि थाखाय हाग्रा ओनसोल एबा मिथिंगाखौ 5 लाखनिबो बारा बिफां गायनानै सोमखोर खालामफिननांगौनि थांखिजों एबा दानि गोदानै फोसावजानाय सिखोना जोहोलाव पार्कखौ समायना महर होफिननांगौनि थांखिजों गोबां बिफां गायनाय हाबाफारि लाबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बेबायदिनो चिरां जिल्ला काजलगांव फरेस्ट डिभिजननि सिङाव थानाय रुनिकाटा फरेस्ट रेन्ज, बिजनी फरेस्ट, DEPOT, बेंटल फरेस्ट बिट, देवस्री फरेस्ट बिट, सान्तिपुर फरेस्ट बिटनि दैदेननायाव आरो ओनसोलनि गामियारि रायजो राजाफोरनि हेफाजाबजों आसाम सोरखार आरो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै चिरां रिफोर रिजार्भनि माखासे ओनसोलनि गामि लामाफोराव 5 लाखनिबो बारा बिफां गायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। दिनै जोङो अमृत बृक्ष आन्दलननि मोनसे बाहागो हिसाबै आरो जोंनि निउलि डिक्लेयार्ड सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि जानाखि मेन एन्ट्रेन्स बेहाय जोङो समायनायै सोमखोर खालामनो थाखाय जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। दा बिफां गायनाय हाबाफारि हिसाबै जोङो जोंनि बे गोदानै डिक्लेयार खालामजानाय नेशनेल पार्कखौ जोङो मोजाङै मेनेज खालामनांगौ। बिनि थाखाय जोङो बिफां लाइफांखौ जोङो गायफिननानै जोंनि जानाखि लस्ट फरेस्ट कभार बेखौ जोङो रिक्लेम खालामनो थाखाय जोङो नाजादों। दा जोंहा अमृत बृक्ष आन्दलननि थाखाय जोंहा टारगेट फुरा खालामनांगौआ 50,000सो दंबावो। दा बे 50,000सो फुलिखौ जोङो गायनानै दिनै जोङो जोंनि टारगेटखौ फिलाप खालामनो नाजादों। नेशनेल पार्कखौहाय रेजिस्टार जाबाय होननानै सानजानिफ्राय लानानै सोनाब फारसे बियो जोबथानाया बबेसिम? दा बियो सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआ डिक्लेयार जादों। थाबैनो बियो नटिफाइड जागोन गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय। दा बे जेब्ला नटिफाइड जागोन बिनि एप्रुभ मेपआ ओंखारगोन आरोखि। दा एप्रुभ मेपआ ओंखारनाय लोगो लोगो नोंथांमोननो बयनोबो मिथिहोनाय जागोन। दा जोंहा बिथांखि दङ जे बे नेशनेल पार्कखौ जोङो बाहाय माखासे इक' टुरिज्मनि प्रजेक्टफोर जोङो स्टार्ट खालामनो सानदों। जेरै जोङो बाहाय जांगाल साफारिनि थाखाय बेबस्था खालामनांगौ। साफारि रड जों बानायनांगौ दङ हाग्रा सेर सेर गेजेर गेजेर। ओमफ्राय जोङो सानदों बे प्रिन्स एरियायाव गासै 22था इक' डेभेलपमेन्ट कमिटि EDC कमिटि दानोबो जोङो सानदों। आरो बिथांमोननो इक' डेभेलपमेन्ट कमिटिफोरनि मेम्बारफोरनो जोङो सास्टेनेबल लाइभलिहुड माब्रै होनो हायो बिनिबो थाखाय जोङो राहा लामा लागोन। बिनि गेजेरजोंनो जोङो सानदों बे नेशनेल पार्कनि गेजेराव साखाथि फाखाथियाव जोङो इक' टुरिज्म डेभेलपमेन्ट खालामनानै मानसिफोरनो जोङो माखासे आर्निं खालामनायनि माखासे राहा लामाखौ होनो सानदों। जोङो सानदों जे बाहाय जुदि जोङो ट्राइबेल आर्ट एन्ड टेपेस्ट्रि सेन्टार जुदि बानायनो हायोब्ला बाहाय जोंनि ट्राइबेलफोरनि दानाय लुनाय गाननाय जोमनाय आर्ट कालचार बेफोरखौ जोङो दिन्थिफुंनो हागोन। लोगोसे बेजोंबो रां आरजिनो हागोन। लोगोसे बाहाय जोङो ट्राइबेल फुड क्राफ्ट सेन्टार जोङो बानायनो सानदों। दा बेनि गेजेरजों जोंनि ट्रेडिशनेल फुड आइटेमफोरखौ जोङो माबोरैहाय जोङो कमार्शियेलाइज खालामनो हायो आरो टुरिस्टफोरनो जाहोनानै जोङो जोंनि कालचारखौ दिन्थिफुंनो हायो। आरो बेजों लोगोसे जोङो ट्राइबेल बा ट्रेडिशनेल कालचार कर्नार जोङो बानायनो सानदों। जाहाथे टुरिस्टफ्रा फैनानै बाहाय गोजोननाय लानो हायो आरो बाहाय बेरायफैनानै बिथांमोनहा जथेस्थ' जोंनि कालचारफोरखौ मिथिलांनो हायो। जोंनि वाइल्ड लाइफ मेनेजमेन्टआव जाहाथे माखासे बिहोमा होलांनो हायो बेफोरनि राहा लामाखौ जोङो लानो सानदों।